आदा गारियानो गंसे फैला गिनायसो मोनबाय आं फैगोन र' आं थानायाव माखौ गिदों हनै गंसे फैदों बहा थांनो आदा जों बरमायाव थांनायदोंमोन जोंबो बरमानिनो गुवाहाटीयाव बल जोनो थांदोंमोन फैदो फै जोंजोंनो गाखोनानै थांफानो हागोन थौ फंबायमोन नोंसोर बबे लामाजों बेजोंथ' बरमा थांजाया सिरिथा मा थांखि लानो नागिरदों नोंसोर गाज्रि थांखि बे नोंजों फैफानाय सिखिरिजों जों दान्दिसे आमाय जुमाय गेलेगोन मा खालामजादों बियो मानि बिदा जाखो जोंलाय आं बर' नङा बर' सिख्लाफोरखौ रेप खालामग्रा ओइ जामफ्राव मा नायनो फैदों नोंलाय बावलाय बर' सिख्लानि रेप खालामनायखौ नायनो फैबाय नामा नोंलाय लाजिया आं नायनो फैयाखै बुंनोसो फैदों बा इसिबां दुगा नों Nani! Ada. Nani? Ada. Nani?
आदा बै आदायासो आंखौ बासायदों साबायखर फंबाय आंनि बिनानावनि गोथारथिखौ रैखा खालामनायनि थाखाय साबायखर आदा थुदो नानि थादो फंबाय 시크라브라 모자 자랑은 빈도 टेनसन लानाङालै नोंथाङा बे सिख्लाफोरखौ बहाबाफोर नुदोंमोन नामा? आं नुवाखै फंबाय सरि दै आं बे सिख्लाफोरखौ सिनायाबो सिनाया ना? सिनाया दै दे जेबो नङा दे हेलौ सार सोरबा मानसि सिख्लाफोरनि फट' लानो सोंदों सिख्लाफोरखौ नों सिनायो नामा? औ सार बे सिख्लाफोरखौ आं सिनायो औ जोंनि गारियाव थानाय गोदान सिख्लाफोरानो हा? औ सार बे दा जोंनि आरबादिन थांगासिनो दं गारिखौ थाबैनो शिफ्ट खालाम सार नोंबो साइड जादो टिना टिना
हेल' हेल' ओइ हेल' सोर नों? सोर नों बाबु? आंसो नोंखौ सोंदों। बाबु, नों आंखौ आंनि रुमसिम दोनहैनो हागोन ना? नाथाय आंथ' नोंनि सोमोन्दै जेबोखौनो मिथिया। आं नोंखौ फंबाय लिंखाबाय माथो। जेबो गिनांगौ गैया। जागोन दे, आं हारसिङैनो थांगोन। बाबु, नों बेहायनो थाथ'दो। बै नेबाय थानाया आंनि फिसाज्ला रथ', आं लाना फैनि। बाबा राजु। आइ नों मानो सानफ्रामबो लेट खालामो? बिदि नङा बाबा, दिनैनिफ्राय लेट खालामथारलां। प्रमिस। नों आंखौ थगायबाय थायो, सानफ्रामबो बिदिनो बुङो। दिनैनिफ्राय लेट खालामथारला बाबा, थुदो न'आव थांसै। थादो, आं थांसै। रथ'लाय बाबु। सोरमोन आइ बियो? नोंनि आमाय। आमाय? आमाय! बे मानसिफोरा सोरमोन जाय नोंखौ लामायाव गारनानै थांदोंमोन? बाबु, नों आंखौ उल्था दासान। आं नोंनो थार खोथाखौनो बुंगोन। आं सासे देहा फानग्रासो। दानि बांसिन बर' आइजोफोरा बे खामानिखौनो सायख'ना लासै। गुबुन जेबो खामानियानो गैला जानांगौ। आंनि खोथाया आलादा बाबु। आं बे लामाखौ फैसानि लुब आरो गाव गोसो जानानै सायख'नानै लायाखै। आंनि गामिया बिजनि गलांगुरियाव। गामि गामि मुनिहारि फाननो फैग्रा सेंग्राजों आं मोजां मोनलायदोंमोन। सानैबो जों सिरियै हाबा जाखोमादोंमोन। आं सानदोंमोन हाबा जाखांब्ला आफाया जोंखौ निमाहा होगोन। साला, नों हौवा मोनासै नोङो? बै बांगालजों हाबा जाबाय नोङो? आंनि मान खनमानबो जाबाय आरो बर' हारिनि मान खनमानबो जाबाय नोङो? माबार ओंखारलां नोङो दानो? थाबैनो ओंखारलां नोङो आंनि मेगन सिगांनिफ्राय।
दसेबो जायगा गैया बेहाय आंनि न'आव ओंखारलां बांगालजों हाबा जादों आंनि न'आव थानो नोङो आलताबा बेनिफ्राय आंखौ मोनसे सहराव लानानै फैयो गिबि हरखौ जों मिनि खुसियै हगारहरो नाथाय हर सोरांनाय लोगो लोगो नुबायदि आलताबा बैसाङावनो गैया आं बेसेबा नागिरदोंमोन नाथाय मोनासै रागा गोथे जानानै आं जेरावबो खामानि मावलाबायनो गोनां जादोंमोन नाथाय बेहायबो आं गाज्रि सुबुंजों गाग्लोबजादोंमोन जोबथियाव फिन न'आव गिदिंनानै थांफिननांगौ जायो नाथाय आफाया आंखौ आं गावनि जिउखौ फोजोबना लानो सानदोंमोन नाथाय आंनि उदैयाव थानाय खुदियानि थाखाय बे लामाखौ आं लानो हायासै बे खुदियानि थाखायनो आं नैबे लामाखौ लानो गोनां जादोंमोन नोंसिनि बे देहा फानग्रा न'नि एड्रेसखौ नांगौ आंनो नङा बाबु बेफोर जायगायाव दा थांलाबाय नोंसोर बायदि सेंग्रानि थाखाय बेफोर जायगाया मोजां नङा नङा आब' आं बेहाय आंनि गोसोनि गोजोननायनि थाखाय थांनो सानाखै आं बे सहराव मोनसे गिदिर थांखि लानानैसो फैदों बाबु नों जिरायथ'दो बेबो मोनसे गुवार आरो बयनिख्रुइबो गाज्रिसिन मोनसे बुहुम बुंजायो गाबोन आं गासै डिटेल्सखौनो बुंजोबगोन नों जिरायथ'दो Amai, दोंसे मेथाइ रोजाब आं दिनै गगा मोनदों राजा आं दिनै खननो हानाय नङा जाया खनथारनांगोन राजा आं दिनै बिराद बादों सुराबो फैथारनायानो नङा आमाय होमबा नों मोनसे खामानि माव औ नोंनि मोजां मोननाय सिख्लाखौ गोसो गोरबोआव लानानै गोसोजों खन होद फाग्ला गथ' सोर फोरोङा नोंखौ बिदि बुंनो आइयासो फोरोंनानै हराखैथ' मा सिरि जाखो राजा हो आइयासो बुंनो थिनमाराखैथ' ओहो आंसो बुंदों बिदिब्ला नों खनमारा आं खना अब्ला आंबो नोंजों सावराया गारबोनाय उन्दै समनि आंनि गारबोनाय गोजों बुब्लि आंनि गारबोनाय उन्दै समनि आंनि गारबोनाय गोजों बुब्लि सनाथि रुफाथि अखाफोर बायदि बेरखांफैयो रिफिफैयो आरिमु उन्दै समनि सनाथि रुफाथि अखाफोर बायदि बेरखांफैयो रिफिफैयो आरिमु उन्दै
उदै समनि बाला हाद्रिजों न'लुना गेलेनाय दाबोनो जाखांफैयो बिबार माला सुनानै राजा रानि गेलेनाय गोरबोआव रिफिफैयो अ नों फागुननि जावलिया बार अ नों फागुननि जावलिया बार बुङा मानो बहा दङ आंनि तिना हाया माथो सहायनो आंनि गोरबोआ जोंथियालारि बायदि जोंबाय दङ आंनि बिखा गोरबोआव नेनानै दङ आं दाबो नोंखौ लांगोनानि मोखाङाव आंनि साइकेल साइकेल आंनि साइकेल खारोसो खारो बिथं दङ ना सिगाङाव जागोन ना जुलि मोगथाङाव ओइ बिबारी मेघालयावनो खैला बुरनो थांनोसै नामा आं माथो बुरजा बुरजा रां मोनसोगारोनो मा आबां जाबां बुंलाबायो जानोनो थोआखैना लोंनोनो थोआखै अह जानाय लोंनाय गाननाय जोमनायजोंल' जिउआ आबुं जाजोबा बिबारी जिउआव आं ओरैनो फरायगारबाय साख्रिबो मोना बाख्रिबो मोना माबाफोर जादों नामा बिफा मा गोसोआव दुखु मोननायनि बाथ्रा बुंबाय थाखो नों दिनै जानायालाय जेबो जायाखै आइ आं सफैबाय बाबा बाबा क्लासाव सारा बुनाय नामा बुजायाखै बाबा क्लासाव सारा आंखौ होनदोसो भेरि गुड बय गुमै दा बेलासियाव कल खालाम जागोन दे मा लोंनायनि प्लेनिं लालायबाय नामा मा लोंलाबायनांगौ आब' फैदो राजा मानोथो एसे गोबाव जाबोखो नोंहालाय हे राजाया बेखौ बियो बैखौ बियो मोनसेनि उनाव मोनसे नों आरो बरिस थमलायबाय दायना होननानैसो बुथार जासिगोन नोङो हामालै बाबा बेलाय माथो दायनानि बाथ्रा जालायखौ आं बिजाबाव नायनानैसो बबे हाग्रा बिलाइया बबे बेरामाव खाथियो बेखौसो आं खांनानै रायजो राजाफोरनो देनानै हरो बा आयुर्वेदिक डक्टरानो ओंखारबाय माथो आइखौलाय माथो फाहामनो आदिया एफा गिदिर बेरामखौलाय आं मालाय बोरैहाय फाहामनो हानो जर जन्दिसनि बाथ्रा मोनब्ला आलादा खोथामोन दे ओंख्रिफ्रालाय माथो संनानै दोनदों नोंसा नोम्ब'आ सबायजों साम' संनाय ओंख्रि होफैदों हा नंगौना नङालै गुमै
मा खालामनो दा आंनि आखायाव 30,000 रां दं नाथाय बेखिनि रांजोंथ' जेबो जाथारनाय नङा आंनियाव दा 20,000 दं आं दा रां दाहार नागिरगासिनो दं रबैनाय गासैखौबो मिलायनानै थोगोन बादि मोनदों आं नाथाय नोंनो सोर रां दाहार हरनो साख्रि बाख्रि थानाय मोनब्ला मोनसे खोथामोन नों बायदि टिउसन मास्टारखौलाय सोर बिसास खालामलाबायनो बेबो नंगौ जों बायदि रां रुफा गैयै मानसिनो सोर रां दाहार हरनो आयो सना बायदि फिसा राजा आंनि उन्दै बैसोआवनो मा बेराम सोरजिनो लाबोआनो जुमै जुमै बांद्राय लोरबां दाजा माबा मोनसे लामा ओंखारगोन बे जों सानै राजानि ब्रेनाव टिउमार जानायखौ लाखोमानाया हामदों सानो न'खरनि गासैनोबो खिन्थाना होनायासो हामगौमोन नामा नङा गुमै आब'नि गोसोआ गोबां लोरबां गाबै गाबैनो गावसो बेमारि जालांगोन बे माले आयं आयं आं माने बिरखौ मर्निं वाक खालामनो लांफैदोंमोन हाय एफा सान्दुंनालाय मानि मा मर्निं वाक बिलाय जायो जोंना ओइ सिन्टु ओइ तुतु थाब थांसै थाब फै दे बाबा दे औ दे आबौ राजाखौ स्कुलाव दोनहैनांगोन बिर ओरै फै नैबेखौ जोलाय र' दे गोजौ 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 एसे गोजौ एसे गोजौ आखायाव जोनाङालै फै बिर गा हादों माथो आं फोरोंनायखौ जादों माथो आरोबाव होबाव 1 2 3 103 104 105 1 2 Bajang kalam 3 51 52 53 54 55 101 102 103 104 105 31 32 33 34 35 36 37 38 39 40 42 43 44 हालालै ओइ बिमा ओंखाम सेब सेब उखै सोदोंलै खुरना दोनखादों जाहै थां बाबा नों जाबायना सना आं जाबाय बाबा आमाया मानो दाबो सफैयाखै फैगोन नोंसा आमाया बार बादिसो दानो सफैगोन हनै सफैबायानो बाबाखौ टाटा लाहर टाटा बाबा लासै गाखो टाटा बाय बाबा बाय बाय टाटा बाय बाय राजा स्कुलाव बांद्राय गेलेनाङा दे मोजां गथ' बायदि जिरायनानै मालायफोरनि गेलेनायखौ नायबाय था आमाय नों मानो बिदि आमाय आंबो गेलेनो लुगैयो नों मानो आंखौ गेलेनो होआ आंनि राजा सना नों दाख्लैनिखौ बावबाय बल गेलेनानै खर' गिदिंना गोलैनाया नों एसे देरबावदो सना बेनि उनाव जेसेबां गेलेनो गोसो गेलेनो होगोन आं खानासो जाबाय नामा नों अमन फिसा
ओइ सोर नोंलाय आंखौ अमानि फिसा बुंग्रा नोंनि नोंफां आंनि बिफा माब्ला एसेबां सेंग्रा जानानै थाखो आंनि बिफायालाय ओइ सेंग्रा सालायखौ एसे ब्रेक हम हारा गैया होनना जानला मेला फिदिंबानो जाया आंनि सालाय फिदिंनायखौ जेबो दाबुं नोंसो नोंनि गारिखौ मारै फिदिंनांगौ बेखौ सोलों नङाबा जोख्रेब जाजोबगोनबो गारि सारि बाह इसिबां दम देले देले दांलाय आंनि गारिखौ इसिबां हिम्मत दंबा नंमारगौना जोख्रेब मारनांगौ फैलाय फैलाय जो फैलाय नायनि आंबो ओइ नानि फैदो ओइ फंबाय गारि आंसोलै भारायावसो लाबोदों फै नानि फै सालिया मालायनि गारिखायनोथ' गावनि मोनब्ला औ राजा थांफिनसै आमाय माथो सिख्लाया एक्ट्रेस बायदिमोन जाम्बा मा जाखो आइ मानो एसेबां रागा जोंलाबायखो हामाय सना सिख्ला मानसिया बेबायदि रागा जोंबाय थानो मोना जेबो हामा सामा गैया आंजों एसेबां बोसोरनि उनाव आं गामियाव फैदों आंखौ अमानि फिसासो बुंबावदों हामालै आइ हामा थां गानस्लायहैदो रसाला बेटाखौ जोख्लाबजोबनासो गारगोन आं बिमा सहराव थाहैनानै फिसाया माथो हौवाला बायदिसो जालांदों जाया माथो दानि जुगाव बेबायदिनोथ' जानांगौ रावदोबो जेनि बायदि मा बुङोलै दे नोंनो नादो बाजै अबाव थांलै एसेबां हाखु दाखुनो बबाफोर रं नाम्बार लोगो हमनो थांनो नामा नङाहाय रांगा आगै आंहा फिसाज्लायानो लोमजालायबाय रबिराम आफानियाव बोरि मुलि लायनो थांनो आं बे रबिराम बोराया अजा बोराया मा नांगौ बिलाय बिदि दा बुङागै मा अजा जालाबायनोसै थां उनावसो मोनथिगोन नोंसोरो साला बे रबिराम बोरायनि हा दखलसेखौ सेना लानो हानायमोनब्ला पेट्रल पाम्प खुलिगौमोन आङो बे गामि ओनसोलावलाय सोर थाव सोनो फैनो मानो फैया मा मिथिगौ नोंलाय थांखौ लाफिनदो दे नायनायनि आंबो बे थेफ्रानि खोथाया सैथो ओंखारा आं मोनायनि नै बिहामजो बेखौ हराव खेबसे फुङाव खेबसे जाहो हामब्लाथ' हामबायानो हामाब्ला डक्टरनो खेबसे दिन्थिहो जागोन दे आफा बाजै खामानि गैयालै बे बोरायनि मुलिया खाथिया दिंखिया बिलाइफोरखौनो उनलाबायनानै हरलाबायो होद फाग्ला गथ' जेबो मिथिया बियो अ नोंसो खोब रोंगौ गावखौनो डक्टर बायदि मोनलायलायाखै बे नङा र' आगै बे आफानि बोरिया खाथिया नङा खाथिमारो गामिनि गोबां मानसिफोरानो बे आफानि बोरिजोंनो डक्टर गैयालाबासिनो फाहामबोगासिनो बिहामजो दानि सेंग्राफोरखौ बुजायनाय लाब गैया बिहामजो दे आफा थादो दे आइ दे थां देलाय आफा नों बुंलाय ब्रेनाव ट्युमार जानायखौ नों फाहामनो हागोन ना हाया बेखौलाय आंलाय बोरैहाय बुंनो बिजाबाव मुलिया लिरनाय दङब्लालाय हागोन आरो माथो खामानि गैया नों हाखाया आयं मा खबर मोजां ना दं दे मोजाङैनो दं ओइ नोंनि उन्दैनि गोसोथोनाय थिनिया फैदों नंगौना नङाब्रा थुनाय खोमायनो थु ओइ खोमाजों खोमा मा रायज्लायनायखौ नोंसोरलाय जेबो नङा आयं एसे बेरायहैनो
लोंनो थाङाखैथ' मा लोंलाबायनो बोराय मानसि नोङो जेबो मिथिया आं बोराय सानसे समाव आंबो सेंग्रामोन बिखौथ' नोंसोर मोनथिया गैया माथो फैमारदोंना थुदोलै गाव गाव लानानै दिन्थिनो फैलायबाय बेहाय सोरनि गन्थंखौ नागाव बुंदों नोंलाय मालाबा नोंनि महरखौ आयनायाव नायफेरदों अमा मासनि माथो होबाय खिन्थु बोरैबासो रां किक होना होगोन जेखिनि गन्थंदोंमोन बेखिनियाबो गैया जालांगोन देलै जो नायनो आंबो दे जो बिसिबां दम दं अमानि जोनायखौ नायनो आंबो जोमारनांगौ देलै जो जोमारनांगौ औ र' फैब्रा थांसै दे जोमारनांगौ अमा आइदै बिर आं सांग्रेमा नुजोब्बाय आइदै आं आगोलावनो बुंखाबाय बै हाखौ फाननो हाया होनना नोंथाङा माने एसेबां नांथाबबाय थादों नोंथांनि जेसेबां रां नांगौ एसेबांखौनो होगोन नोंथाङाल' आंनो हाखौ हगारनानै होदो बाथ्राखौ बुजायाखै नामा नों आफाया मा बुंदों ओइ गिदिर मानसि रायज्लायनायाव नों मानो बुंथिबाय थादों आंनि सिलायाव फैनानै बांद्राय गिदिर खोथा बुंनाङा रथनेसे बाबा आं बिसोरजों सावरायलायनि आं नोंथांखौ आखाइ खबजोबनानै बुंदों आफा नों बेफोरबायदि मानसिखौ आखाइ खबजोबनानै खुलुमो छे ओइ गथ' नों एसेबां अखरा नों जोंनि नखरखौ मिथियाखै जोंनि नखरा गोजौ थाखोसिम आखाइ दङ मिथिबाय बादोलै नोंसिनि डायलगखौ नोंसिनि थाखाय बेयाव जायगा गैया थां एसेबां अपमान नायगोन आंबो नोंनि बे गरमखौ सानसेबाबो थान्दा खालामनांगोन थांदो नोंसिनि डायलगखौ खोनासंनो सम गैया आंहा बिदि आफा खैसा थांदों Abir सोर जाखो आइ नों आंखौ सिनायाखै आदै आं टिना हे इसोर एसेबां देरबाय नों हामाला फैनाय नोंलाय आमाइमोननिफ्राय मैयासो फैदों आदै मोजाङै दङ ना आदै इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो दे फिसा ओइ अमानि फिसा नों आंखौ नागिर बे जायगायाव सफैबाय नों बायदि गन्थं दाब्लाखौ मानो नागिरनो आंलाय आंहा आंनि लोगोखौसो लोगो हमनो फैदों रावबो लोगो गैया नोंहा बेहाय थांनां ओइ फाग्ला गथ' मा जाम्बा राव बाहायलाबायदों नोंलाय नों बिखौ सिनायाखै सिनाया आरो सिनायनोबो लुगैया थै फाग्ला टिनासो बियो गना नङालै आदै बिरा गैयाबा थांफिनसै आं ओइ फाग्लि नों जाय बिरखौ नागिरना फैदों बिनो बिरा सरिलै टिना आं नोंखौ अमानि फिसा बुंफ्लांबाय आंबो सरि बिर आंबो नोंखौ गन्थं नाब्ला बुंफ्लांबाय जेबो नङा सोराव संनायनि मोसौ बिलाइ हल हा रा हल na
मोजां मोननाय हाजोनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे लैथोनावसो आंनि मोजां मोननाया बेसे अब्लानो मोनथिगोन आंनि अननाय मोजां मोननाय फागुननि जावलिया बारा बारदों हनै सिमब्रे सिमब्रा गोसो आंनि मानोबा दिनै बायगर जादों हुरा हुरा जेराव लाजिनाय दं बेवहाय गिनाय दं गोसो हमथा बेवहाय देरहानाय दं अख्रांनाव सों आंनि नोंखौ अननाया बेसे हाजोनाव सों आंनि नोंखौ अननाया बेसे सिमांजों नङा सना मोगथांनि सावगारि बोगोन सिमांजों नङा सना मोगथांनि सावगारि बोगोन समायना मनालिसानि सावगारि समायना मनालिसानि सावगारि अख्रांनाव सों आंनि नोंखौ अननाया बेसे हाजोनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे अब्लानो मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय अब्लानो मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय स्कुलाव थांनानै मोजां फराय दे राजा दे जागोन दे आइ राजा राजा मा जाखो राजा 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 मा जाखो राजा राजा फिसा बिफा बिफा जों गोख्रै फैलाय राजाया माबा जाबाय नायलाय राजाया माबा जाबाय राजा राजा मेगनाव नाय राजा राजा बिमा नों सिरि थाथ' गासैबो थिग जागोन फिसा मा जाखो फिसा बिरबैनाय राजाया माबा जाफिनदों नों थाबैनो फैबैनाय फैनाय राजा राजा गुमै गोख्रै थ' मेडिकेलसिम आब' नों थाथ' राजाया जेबो जाया नङा आंबो थांफागोन आब' नों आंनि सायाव फोथायनाय गैया नामा थौ गुमै
आं नोंथांमोनखौ आवगायनो बुंखादों गथ'नि ब्रेनाव टिउमार दं होननानै दा बांद्राय गेदेर जाथ'वाखै नाथाय थाबैनो अपारेशन खालामाब्ला उनावहाय प्रब्लेम जागोन सार जों साननैसोनि उनावनो राजानि अपारेशनखौ खालामनो लाबोनोसै नाथाय दा गथ'खौ जों लांजागोन ना सार लांजागोन दा बे सिरि मोनथारनाय नङा मानोना मेडिसिना एसे निसा नांहोदों बामनानै लांदो दे जागोन दे सार नोंसोर मानो रावबो खोन्थाया आंनो आंनि फिसाया मा जादों आं बिमा जानानै बेखौ मिथिनायनि मोन्थाय गैया नामा बिदि नङा आब' बिदि मानो सानदों नों राजाया बिदि जेबो गेदेर प्रब्लेम जायाखै प्रब्लेम जायाखै अब्ला आंनि फिसाया मानो दाबो सिखाराखै नोंसोर थारैनो माबा मोनसे सिखोमादों बुं आंनि फिसाया मा जादों बुङा मानो जेबो बुङाखै नोङो बिमारि जोंनि फिसा राजानि ब्रेनाव टिउमार जादों नङा बियो माब्लाबाबो जानो हाया बे नंखाय नोंसोर ओरैनोसो बुंदों नंगौ आब' बेनो सैथो आब' दा राजाया जोबोर उन्दै बेफोर बाथ्राखौ राजाया सिन्थान आइ बिबारि गोसोखौ हमथा इसोर दं आइ राजा हनै जोंनि गामिनि दावराय नायनोब्ला गां फुवारनानै दैयाव रंजागासिनो दङ मोसागासिनो दङ बरिया वाह मा एसेबां मोजां सिख्लाफोर मोननैसो क्लिप लादो मा मोननैसोल' ला हाजासे ला थोजासे ला जुम आउट जुम इन खालामनानै ला बेसेन गोसा सिख्लाफोर खिन्थु ओइ नानिमोन ओइनो नायलाय असैबो सेंग्राफोरा फट' सेबखांगासिनो थौ लाजिना दे फट'सो खेबनो फैदों ओइ आखल गैयै सेंग्राफोर लाजिया नोंसोरो बेफोरबायदि सिख्लाफोर दुगैनायखौ फट' सेबखांनो गोख्रै डिलिट खालाम नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन आरो बुंबाव सारौ आरो बुंबाव बिराद आराम मोनदों ओइ रांगा लाजिया नोङो गामिनि सेंग्रा जानानै गुबुननिफ्राय फैनाय सेंग्राफोरखौ बिदि सुबिदा होनो नोंसोरबो उल्थासो बुजियोब्रा फट' खेबदों मोजांसो जादों नोंसासो बलिउडआव थांनो मोनगोन नुफेरदों माब्लाबा DSLR केमेरा नुफेराखै मबाइलनि केमेराखौसो नुदों DSLR केमेराथ' नुवाखै सावगारि सेबखांनाया गाज्रि नङा नाथाय नोंसोर जाबायदि समाव सेबखांदों बेयो गोरोन्थि गोख्रै डिलिट खालाम जागोन दे जारौ डिलिट खालामगोन नाथाय नों आंनि मोनसे फिसा खामानि मावनांगोन नैबे आंनि जारौ खावलायाव खनसेल' खुदुमना हांदो ए नोंनि खावलायाव खुदुमनांगौ दे हरदो खावलाया ए खुदुमारसै बिदिब्ला थां खुदुमैसो थां ओइ साले रांगा मा जादों बेहाय बिर बिसोरजों दुगैबाय थानाय समाव सिरि सिरि सावगारि सेबखांनानै लादों गोख्रै डिलिट खालाम ओइ बिर जेबो गाज्रि खामानि मावाखै बाहेरनिफ्राय फैनाय सेंग्राफोर गामिनि सिनायथिखौ सिन महरै खेबना लादों नोंहा मा जादों दुगैनाय समाव मानो आल्ला सम गैलियामोन नामा
एसेबां सावरायनाय हुदा गैया जोंनाव डिलिट खालामा नों मा खालामनो या हा रां दै लोंना फैदों ओइ नोंसोर उदै थाथारबाय ओइ कलेज जायगायाव खाबि नोङो you are finished नोंङो सानब्रैनि उनाव लांसै मेडिकेलाव आं सारजों सावरायहरखाबाय रांफोरा बेसे बेसे जमा जाखो हारावबो खोन्थाया माथो आंलाय राङा बिरनि आरो आंनि लोगो लगायनानै गासै 1 लाखनि खाथियाव जाबाय नाथाय एसे नांबावगौ बायदि मोनदों आं बाबा बिर हाखौनो फाननोसै नामा बै धलाराम माहाजोना सेनो नागिरनाय हाखौ मालायनो फानब्लाबो जों बे गसयब न'खरनो फाननो हाया हा बायग्रा गोबां मानसि दंखायो राङा थोफ्लांनोबो हागौ दा फानथ'नो नांला दे जेब्ला नांगौ जायो अब्ला फाननो हासिगोन बिदिनो जाथोंसै आफा हाखु दाखु फानथ'नो नांलिया आं ओंखाम खुरहैनि बयबो बेवहायनो जालांदो आं जाथ'ला दे आइ उखैनाय मोनाखै जावायसो आरो बाबानो सानैनोबो खुरना होब्लानो जाबाय मा जाया जालाबायनो एसे एसे बेवहायनो जानोसै र' आं रेडि खालामहैनि आयै बै रांगा ना बांगा मानसि असय्य सेंग्रा बियो मा जाया दहाय जों दुगैबाय थाबा माखासे लोगोफोर लानानै जोंनि फट' सेबखुमादों बियो हामखाथारा बिसोरो उनावलाय माथो जानाय बिरजों बाथ्रा सेलायनानै बुलायदों आरो बुजानाबो हरजादों सालाफोरा हामदों बुजानायखौ मोजांखौनो मोनदों आं बिमा ओंखाम जायाखै नामा माबा सेब सेब उखैनाय मोनदोंलै आं र' जासिगोन नै मैगङा मोनाखै दे अब्लालाय बिरा साला अजानि फिसाया इसेबां साहस आंनि लोगोफोरनि मोदोमाव आखाय होग्रा सिनायाखै बे रांगाखौ ओरैबायदि सिंजों सिं हाखर जावगोन जाय हाखराव गाब्रब्ला मालाबाबो सिखारफिननो हानाय नङा नंगौ बाबा माबा मोनसे खैसार खालामलाब्लाबो जों बिसोरनि हाखौ लाथारनांगोन आरो बाबा मोनसे खोथा बिदि बुजाबायना फैनायखौ आं सुखुवा एसेबां मदद जांगिला जानानै बिदि बुजाबायना फैयो आरोबाव लाजि दाफोनाङायै सानसे नैबे नोंनि फिसालाया बिरनि न'खरखौ लामा दथ' बेरा लाबाय होगोन जोंलाय ना मोनगोन नालाय मा ना मोनबा जानो जों हमनो थांनो नागिरदों मा खावनो थांनो नागिरदों मा अबाव थांलै नै आंहा गथ'आनो लोमजालायबाय बै रबि रामाफानियाव बरि मुलि लायनो थांनो आं नंमारगौसो आं जा सानदों बे नंमारगौसो खाला बै डक्टरफोरनो थांनांगौ बै रबि राम अजानाव मानो थांबाय थायो दाखालिनो बुंखाबाय थै रबि रामाफाया अजा नङा मा डक्टरफोरनाव लांनानै मुलि दौनांगौ बै अजा बोरायनाव जेबो रोङा गारा बै दिंखिया बिलाइ माबा बिलाइ देखायनायखौसो दौबाय था नोंसोरो ओइ थां बाजै ओइ जेला बिपदा जागोन अब्लासो थर मोनगोन नोंसोरो अब्लासो रांगाखौ गोसोखांगोन नोंसोरो ओइ गेदेर नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ गासै रायजोआनो मिथिगौ रुबिरामा अजा नङा होननानै नोंलाय बिनि खिबुआव मानो अर सुबाय थादों बे नोंनि गोमोन गोनां मेलेमजों आंखौ बुजायनो फैदों हौ मोनथाराब्ला खावना लाना फैगोन साला दै जब' गांजेमा
नैबेयो नोंनि आइमोन आं आरोबाव बुंबावदों खुदियाफोरखौ नोंसोरो थाबैनो मेडिकेलसिम लानानै थां लोमजानायफोरा बांद्रायनिफ्राय बांद्रायसो जासिनो लांथारबाय बोरिखौ दौनायनि उनाव बेरामखौ जेबो हामनाय बादि मोनाब्ला मेडिकेलावनो लांसिगोन आफा बाजैमोन नोंसोर आरो बेयाव बरि लांनो फैलायबाय जेबो रोङा बे बोराया गथ'फोरा लोमजादोंब्ला मेडिकेलाव लां बेवहाय नङा दायनासो बुंजासिगोन नोङो बुंबानलाय मा जानो आं सैथोब्ला औ आफा नंगौ दे आइमोन दे आफा थाथ'दो दे थां बाबुलादा ओइ बाबुलादा दंना न'आव ए रांगा आगै जिराय फै दे जागोन दे बाजै बाबुलादाया गैया नामा अ दङ दसे जिरायथ' आं लिंना लायनि हामगोन दे बाबा हामगोन दे जिंगा दासि दे गोखै जानांगौ आइसक्रिम जानांगौ हायोब्लाथ' दै गुसु गोजोमना थाबाय थानांगौ लोमजानाय समाव हामगोन दे औ राङा फंबायसो माथो औ आदा औ हा माथो खौरांमोन राङा फंबाय दङ आदा नोंसिनि बाबु लोमजानायखौसो खौरां लानो फैदोंमोन आं आदा बेनोथ'लै राङा फंबाय बे बाबुनि लोमजानायाबो एसेबो खमायथाराखैसो माथो रबिराम आदानि बोरै मुलि लाबोनायाबो बे खेबाव जेबो खाथियाखिसै बेनोथ'लै आदा बे रबिराम अजानि सायाव मानो इसेबां फोथायखोथाय नों एसे बाथ्रा सानदोंना आदा बे गामियाव खेबसेनो इसेबां खुदिया लोमजानो हायो नामा आंनि नोजोरावथ' माबा मोनसे मन्त्र मायानि जामेलासो सानदों आदा आंथ' बेफोरबायदि सानफ्लाङाखै माथो फंबाय मानो सानफ्लाङाखै आदा नोंसोर मिथिगौ ना गावस्रा फिसौज्ला लोमजानायखौ मालाय डाक्टरनोसो खोन्थिगासिनो दं गाव जुदि एसेबां गोरोंब्ला मानोथ' डाक्टरनो देखायनाय बाथ्रा दंलै आदा मेगना खेवदो आं बुजिस'ला फंबायमोन बुजिनांगोन आफा उन्दुबाय नामा अ जाबायसो एसेबां हराव राजाया बांद्राय जादों राजाया जेबो जायाखै आफा नाथाय गामियाव बोरैबा गाज्रि बार बारदों नों जेबो मिथियाखै नामा आफा ओहो आंथ' जेबो मिथियाखै गामिनि लामा सामायाव गोबां मानसि ज' जादों नोंनि सोमोन्दै सावरायदों आफा आंनि सोमोन्दै मा सावरायदों गामिनि माखासे गथ'फोर लोमजानाया नोंनि थाखायनो जादोंनो नोंखौ दायना रायदों होननानै बुंदों मा आफा आं मा बुंखायामोन नोंखौ बेफोरबायदि खामानियाव सन्देहनि खोथा फैयो होननानै आंथ' मिथिगौ नों दायना नङा होननानै नाथाय रायजोफोरखौ मारै फोथायहोनो नङा आं दानो थांनानै रायजोफोरखौ बुजायनानै फैयो बिदि नङा आफा बिसोरखौ बुजायनो थांनाय माने जोंनायाव थाव लुनानै होनाय थांथ'नोसै आफा बे सामलायथा खथायाव थांदो आफा आं गाबोन बयखौबो बुजायहैनोसै जिंगा दासि बाबा मुलिखौ जानो दैखौ लों बाबा
बाबा मा जाखो बाबा मा जाखो बाबा मा जाखो आयै बिफा बाबा ओइ बाबा नों मानो बिदि गोमालाबायदों बाबा बाबा मानो माथो होआखै नों मा जाखो बाबा बाबा मा जाखो बोरैबो दौदोंमोन नामा आं मुलि दौदोंमोन दौदोंमोन ना बाथ्राखौनो खोनासङा बाबा दौ बिमा गोख्रै डक्टरनियाव लांनि बाबा बाबा मा जाखो नों बाबा मा जाखो नों बाबा बाबा ओइ बाबा बाबा ओइ बाबा थैला नामा बाबा ओइ बाबा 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 मा जाखो नोङो बाबा बाबा Nani, nang malaki kalakot ini. Nani. Yang bisa, kiap serahu. Nang mana megon nak? Kiap soal megon kau naik nengah. बे बोरायनि मुलिखौ जानानैनो जाबाय आं दौयानो मोजां जादों आदामोन जोंनि गामियाव बेफोरबायदि जाथाय जानाया जोबोद दुखुनांथावना बाथ्रा साधारन लोमजानायावनो खुदियाया थैनांबाय बे जोबोद साननो गोनां बाथ्रा डक्टर बाबु नोंथाङानो बुंफुरना होदो खुदियाफोरनि थैनायनि गुबै जाहोना मा रायजोफोरा आं थार खोथाखौनो बुंदों गथ'फोरा लोमजादों बे थार खोथा नाथाय गथ'फोरा लोमजानायजों थैयाखैमोन माबा मोनसे गाज्रि बेसाद जानानै देहायाव पयजन साग्लोबनासो गथ'फोरा थैदोंमोन नोंथांमोना गोसोखांनो हागोन नामा बै गथ'फोरनो मा जाहोआमोन आंनि मिथिनायाव गथ'नो रबिराम बोराया हरनाय बोरि मुलि दौनायनि अनगायै जेबो दौनाय जायाखैमोन औ आंबो बोरि मुलिखौनो दौदोंमोन सार बास रायजोफोर बास बाथ्राया क्लियार जाबाय आं आवगायावनो बुंदोंमोन बे बोरायनि मुलिखौ दा दौ होननानै बे सासे दायनासो बाथ्राखौ मानो बुजियासै नोंसोरो जों बुजिबाय फंबाय जों बे बोरायखौ सिनायबाय आफा सिखार नोंनि जेबो दाय गैया बे थामथि सुबुंनि सोरनिबा आखाइ दं आब' आरो गुमै नोंसोर दिनै जोंनावनो थादो गामिनि बारहावाया मोजां नङा आंबो बेखौनो सानखादोंमोन राजायाबो सिखाराखै थ'दो आफा थ'दो आफा 저놈들이 니네 비코 저놈들이 왜 이러냐 노신이프랭 걸보 정리부터 그렇고 자신나니 나 우려져 운동가 신어 잘라 자이나 걸보 노신이프랭 어이 이러냐 흐터 에이 खबरदार सासेबो दावगाय नङाबा आंबो थैगोन नोंसोरखौ लाबोजोबगोन 왜 비? नोंनि नोमफाया जोंनि फिसाफोरखौ जाजोब्बाय नोंनि बिफाया दायना नोंनि बिफाया अजा मा बिसुगाव थांनानै दं नोंसोरो नैबे 2009 गावखौनो एसे जौगाहोदो जेबो दायना अजानि बाथ्रा गैया बेहाय नोंसोरसो जोंनि सिथ्लायाव फैनानै बुरि मुलि लांफैदों आंनि आफाया नोंसोरनि राननानै होयाखै बाथ्रा बुंनो गोरलै बिर
जायफोरा फिसा गोमादों बिसोरसो मिथिगौ दाबो जोंनि गोरबोआव माबायदि दुखुनि निजोरा बोहैदों जोंसो मिथिगौ बेखौ फिसाफोर नोंसोरनि दुखुखौ आंबो बुजिदों नाथाय फिसाफोर नोंसोरबो बुजि दायना अजानि जेबो आंनियाव गुन गैया फिसाफोर बाद होनो गोरलै मोदैखौ हमना लाबो बेखौ आइगोन सानबोसे नेबावनो बिखाखौनो बिनिसो गारबाय नों आफा गामिनि बारहावाया मानो गाज्रि जालांगासिनो दङ दानि जुगावबो दायना अजाखौ फोथायबावो गोबां खोथा दङ आइ नों बुजिस'आ आंबो देरबाय आफा आंबो बुजियो दिनै बिरनि बिफाखौ रायजोफोरा बुनो थांनाया गोबां गेदेर गोरोन्थि जादों रायजोफोरनि गोसोखौ सोरबा सासे सुबुङानो सोलायहोदों आंबो मिथिगौ बिरनि बिफाया दायना नङा होनना आं जोबोद दुखु मोनदों आयै बिरमोननि न'खरा दा गोबां गेदेर अलखदाव दङ मानोना बिबारि आबुनि फिसाज्लाया ब्रेन टिउमार जादोंनो बे साननैसोनि गेजेरावनो अपारेशनबो जासिगोननो इसोरासो मिथिसिगौ आमाय गामिनि मानसिफोरा आबौखौ मानद्रायनाय जेबो रायाखै सना बिदिखौ नों देनां देरबासो बुजिगोन आमाय आंहा बेराम जादों नोंसोर आंखौ मानो मेडिकेलाव लांनो नागिरदों उन्दै उन्दै गथ'फोरनाव बेबायदिनो बेराम जाखायो बेखायनो डक्टरफोरनो देखायनांगौ नंगौ आमाय औ मामाय आब' फैदो आफा आरो गुमै नोंसोरबो थफादो मेडिकेलाव बे गामिनि मानसिफ्रा फाग्ला जाजोब्बाय माब्ला मा खालामगोन मा खालामा जेबो उदिसान गैया नोंसोर बिबारि आइजों नोंजों सानैबो थांब्लानो जाबाय जावायसोजों आंजों न'खौ नेसिगोन रांफोर गोनांथि जायोब्ला जों बेनिफ्रायनो जगार खालामनानै हरगोन बेवहाय नोंनो सोर दार हरनो थौदो आं गोसोखौनो फोथायनाय मोनथारासै बैनाय जेबो जाया जों सानैबो बेवहायनो थानोसै दे थौदो बिर थाङाब्लालाय मानोथो बुंबाय थाखो आंनि बाबा सना नों थाबनो हाबना फैदो जों आबौजों आंजों नोंखौ नेबाय थागोन जागोन दे बाबा टाटा आबौ हेल' आं न'आवनो दङ सिन्टु आं राजाखौ मेडिकेलाव लांनो नागिरदों आफा आरो गुमैया न'आवनो दं नों एसे नोजोर होफैलाय दे जागोन दे आं थांगासिनो दङ फैदो बिर जेबो जिंगासिनो नाङा गथ'खौ आं मोजां खालामना हरगोन गासिबो नोंथांनि आखायाव सार आंनि बे फिसाखौ गोथौ हाखरनिफ्राय बासायदो
आं बुंखादोंना गथ'खौ आं मोजां खालामगोन पात्ता बिदि थाथा होनो मोना राजा दसेल' सम नों दानो मोजां जानानै फैफिनगोन बुं नों फैफिनगोन ना आं फैफिनगोन आमाय आफा नों बेफोरखौ मा खालामदों नांला आंनो बेफोरखौ बेफोरनि थाखायनो दायना बुंजादों रायजो राजाफोरजों बेखौलाय आरो आंनो मानोबाव ओइ दायना नोंखौ दिनै सोर रैखा खालामगोन फिसालानि खिथाखौ आं दिनै लाना थांगोन फंबायमोन बिदि नङा आंनि सनाफोर बुलाय बुसिजों प्रब्लेमा सल्भ जाया आदा नों जोंनि गेजेराव दा हाबखन जोंखौ जोंनि खामानि मावनो हो नङा नङा बिदि नङा आं नोंसोरखौ आखाइ खबजोबनानै बुङो गुबै जाहोनखौ नोंसोर नागिर लांदां बाराव अन्थाइ दाखुबै जेबो फिथाइ मोननाय नङा जालालै 나이코 더 뭐라 이샤 오전이 줄을 흔드나 좀 다이나 아파 रावबो बे सानै मानसिखौ जोसोन लानो मोननाय नङा बेहायनो रादाब स्टाफ थैथों रायजोफोर नोंसोर गासैबो न'आव थांजोबदो दिनै आरो सिखौ हमना लाबो हगाराखै आं हारसिंबाबो थांना नायनाखौ बासिनो थांग्रा हगार होनदों आदा ओइ आदा दिनै मानो एसेबां दावराव दावसि आदा फिसाजोखौ बुं जोंनि खामानियाव आखाइ दाहोथों बुजायनो हरजों दं जोंनि गोसो गोरबोआवहाय आरो बे अराव गोरोन्थियैबो आखाइ दाहो थेवबो आगैमोन खेबसे साननानै नायबाव नाङा बाजै जेबो साननो गोनां गैलिया मावनांगौखौ जों मावबाय नाथाय फिसाजोखौ बै दैनानि सिथ्लासिम दा थांनो हो आफा आरो आयै गुमै आरो आदैया थैलांगोन बिसोरखौ जोथोन लायाबा गावखौनो निमाहा होनो हानाय नङा आयै नङा गामिनि मानसिफोरा फाग्ला जाजोब्बाय साननो हानाय गोहोआ गोमाना दं बिसोरनियाव थुआय थु इसोर दङ
जयबिन फिसा मेगना नाय फिसा नों थरला फिसा नों आंनि थाखायनो नों दिनै बिदि जानांबाय फिसा आफा नङा नों बिदि दाबुं नों जेबो जिंगा सिनाङा आफा आंनि फिसाखौ बुथारगोन आं आंनि फिसाखौ नायनानैसो हांगारगोन आफा फिसा नों बिदि दाबुं फिसा आं नोंखौ गावनि फिसाला गोदै बायदि अनो आं नोंखौ मालाबाबो नागारना थांनो होआ फिसा आबौ मानो बिदि गाबबाय थाखो नों सारा बुंदों मोजां जागोन होननानै बिर आंनि फिसा राजाया मोजाङैनो दंना बि मानो मोजाङै गैया जानो आबौ नाय नों गोख्रैनो दानो मिनि मिनि जोंखौ रायदावफैगोन आंखौ आमाय बुंगोन नोंखौ आइ बुंगोन आदै गुमै सिखार आदै गुमै सिखार आदै सिखार गुमै सिखार फिसाफोर नोंसोर आरो फैफिनलायबाय दानो मानसिफोरा नुयोब्ला दावराव जालायगोन जोंनि गोसोआ बिसोरनि बादि नङा आदै नै आं जाग्रा एसे लानानै फैदों गुमै नै एसे जानानै ला देहायाव बोलो फैगोन साननानै ला गुमै आयं नोंसोर गथ' सानैनि आखुखौ नुनानै आं थारैनो गोजोनबाय बोरो मा लाबोदों आं जोबोर उखैदों गुमै एसे जानानै लादो आयं नोंबो एसे जादो न' आखाइखौ सुनो दे आफा गथ'फोरा लाबोदों जा सैमाफोर नोंसोर आरो बेहाय फैलायबाय आरो फैलायबाय नोंसोरो नोंखौ साला बिसोरखौबो होनांगौ दिनै फैदों हगार aku hगार बेखौ बारा जाथारबाय बिसोर हगार aku हगार हाग्रा जाजोब्बाय नामा नोंसोरो हगार aku हगार आबौ सिखार सोरांबाय आबौ सोरबा मानसिफोर अपारेशन रुमनिफ्राय ओंखारलांबाय सोर जानो बेमारि लाबोनाय मानसिफोर जागोन
डक्टरखौ लोगो हमनो फैदों जानांगौ सार राजानि कन्डिशना मारै जाखो सार प्लिज बिदि गंग्लायनानै दाथा I am sorry बीर आं राजाखौ रैखा खालामनो हाया राजा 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 आंनि सना बिदर आंखौ मानो गारना थांखो आंनि सना राजा बाबा ओइ बाबा बाबा ओइ बाबा आंनि फिसा नों दसे सम धैर्य फिसा आं माबा मोनसे खालामनो नाङा नोंसोरबो थांनो गोनांथि गैलिया आफा नोंसोर बे नखराव हाबनो हाया दायनानि नखरा जोंनि गामियाव जायगा गैया नों फालो नंगुबै खोनानो लुगैदोंब्ला बै दंफां गिदिर सेराव थां बुनानै नांथां खोलैना दोनदों थां माबार बहाय जायगा मोना मा गाबबाय थादों थां माबार ओंखारलां बेहाय नोंसा जायगा गैया थां माबार ओंखारलां दायनानि फिसाफोर थां जायगा गैया बहाय बिबारी आई नोंसोर सफैबाय ओइ बिबारी आंनि फिसाया मोजां जाबायना ओइ बिबारी नोंसोर मानो सिरि बिबारी बिफा जोंनि राजाया आरो बे बुहुमाव गैलिया मा जोंनि सना बिथुरा जोंखौ गारनानै थांबाय राजा Viva! Ai, não, Viva! Ai, não, Viva! Viva!
बिमा सोरखौ लांनांगौ माबाफोर जुदि आं दाय मावदोंब्ला आंखौनो नों मानो लांखिया बोरै मोनदों गावनि असे गोमाजानायनि दुखुखौ दासो बुजिदों दासो मोनदों न ओइ बाबा बिदि बुलाय बुसिखौ जोंनो नाङा बाबा गोरोन्थि खालामबाय नोंसोरो जेब्ला सेबखां मेगनाव फैगोन आफानि आथिंखौ हाथुखेरायनो खालामजागोन नोंसोरो नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै जों बेहाय नोंसोरनि न'खरखौ होखारनोसो फैदों जों बेहाय नोंसोरबायदि दायना न'खरा बे गामियाव थानो मोना थानो मोना सोर बुंदों बे गामियाव आं थागोन होननानै आं गावनो नाजाना थागोन बे गामिखौ राजा आब' जों आरो बे जायगायाव थाला नों राजाखौ ला आफा थां नोंसोर ओंखारलां बे गामिनिफ्राय थुदो गासिबो आं बुंदोंमोन सानसेबाबो बिरबोनानै न'खरखौ लामा दथायाव थाबायगोन होननानै नंगौ थारैनो नों जोंनि सासे फिसा सासे गोग्गो फिसा दावरावा खम जानायनि उनावनो जों बिसोरनि गासै हाखौनो आवग्रिना लाग्रोनांगोन नाथाय नों मा खालामनाय फिसा साननैसोनि गेजेरावनो गामिनि मानसिफोरनि गोसोखौ बोरै सोलायजोबोखो सोरबा खोनागोन आफा एसे लासै लासै बुं खोमायारि हर शाबाश बेटा शाबाश शाबाश कल खालाम दे कल खालाम रांगा नोंनि सेराव सोर दं आंनि आइ आफा दङ मानो एसे साइडआव फै दिनै सारा नोंजों सावरायनो नागिरदों दे बुं आं साइडआव फैबाय दाखालि नोंसोर गामियाव फट' सेबखांनानै लानाय सिख्लाफोरखौ नै दिनै सारा नायगासिनो दं जोबोर पसन्द खालामदों नै रायज्लाय नो सार रांगा नोंनि आगदा आखाइ मानदों नामा मानाखै सार मानो नोंसोरनि गामिनि बै सानै सिख्लाखौ आंनो नांगौ हमना लाबोनो हायोबा आं नोंनो 5 लाख रां हरगोन आरो नोंबो फैफानानै जोंनि बिजनेसाव जइन जाफैनांगौ मा सार 5 लाखनि थाखायथ' आं जायखिजाया खामानिखौनो मावनो राजि नाथाय आंनि बिमा बिफाया ओइ गारनानै फै बिसोर बोराय बुरै मानसि ओरैनोबाबो थैखासिगोन हामगोन नालाय सार अब्ला आं गुबुन मानसिनो होनोसै नाङा सार नाङा आंनो मावगोन 5 लाख आयु सोरमोन बाबा आंनि लोगोमोन जोंथियालारि बायदि जोंना थागोन महरा
जेसेबां गोजाना थाया मानो गोरबोआव आंनि खाथिसिन जागोन ब्रेनावसो टिउमार जादोंमोन नाथाय उदैयाव मानो अपारेसन खालामखो डक्टराथ' बुंदोंमोन हामथारगोन होननानै थारैनो माबा मोनसे खोथा दंथारो जेरैबाबो थामथि सुबुंनि आखाइ दं बिर जिराय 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 नों गावनो खोन्थागोन ना आं सोंनांगोन आं बाथ्राखौ बुजियासै राजानि टिउमारा बहा जानायमोन ब्रेनाव नाथाय मानो सोंदों अब्ला उदैयाव मानो अपारेसन खालामा बुं माबा नङाबा नोंखौ दिनै बुथारगोन आं बिर आंखौ निमाहा होदो बिर आं राहा गोथेमोन आं राजानि ब्रेन अपारेशनाव साक्सेसफुल जाबायमोन गोसोखौबो आं गोबां देरगानाय मोनदोंमोन नाथाय बे समावनो अपारेशन थियेटाराव साथाम सिनाय मोनै सेंग्राफोरा फैयो सोर नोंसोर मा नांगौ बेयाव अपारेशन थियेटाराव बिदि जानला मोनला मानसि हाबनायनि पारमिशन गैया जोंनो पारमिशन होनो हानाय बे बुहुमाव मानसियानो गैया मिथिबाय मा नांमारगौ नोंसोरनो बे गथ'नि किडनिस फाग्ला जादों नामा बे गथ'खौ आं दासो ब्रेन अपारेशन खालामदों जों बांद्राय रायज्लाया नों बे गथ'नि किडनिखौ दिहुना आं गावनि जिउखौनो होगोन नाथाय बेबायदि नेहाथ खामानिखौ आं मालाबाबो मावा नै नोंनि फिसाजो हो माया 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 आई हेलो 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 प्लिज जाबाय प्लिज आंनि गथ'खौ बिदि दा खालाम बेनि उनाव आं राहा गोथे जानानै बेबायदि नेहाथ खामानिखौ मावनो गोनां जादोंमोन गोसो गैसेयावबो आङो राजानि किडनिखौ बहननानै बिसोरनो हरनो गोनां जादोंमोन डक्टर नों बे सैमाफोरनि मरखौ सिनायगोन ना प्लिज वेट आंनाव बै सानखालिनि सीसी केमेरानि रेकर्डिं दङ प्लिज वेट Rangga! आइ टिना बिदि मानो नों गाबबाय थादों थुवाय ओंखाम एसे जानानै लाहै आयै दसे आंखौ हारसिङै थानो प्लिज आयै दे आइ नोंनि गोसोसै थ' बिमा
से 2 3 4 5 लाख 5 लाख से 2 3 5 लाख 5 लाख ओइ नानिमोन अबे थांदोंमोन बोरमाफोर लायनो थांदोंमोन ना नागिरनो थांदोंमोन गोदो सासेखौ हमलिर' नोंसोर हाद्राय नङा लाला खेबसेनो बागिया र'लाखा आफा आब' नों एसे जानानै लादो जानो गोसो गैथारा राजा आरो नोंगुमैनि महरासो गोसोआव सौग्राव फैबाय दं बिसिनि थाखायनो नों जानांगोन आब' नों थांनानै थानांगोन जोंनि बे जाथायनि आन्दोआव 3 सुबुंनि आखाइ दं आरो आं बिसोरखौ सिनायखाबाय 3 सुबुं सोर जाखो बिसोर गुबुन रावबो नङा आफा रांगा आरो बिसिनि बायजोनि लोगो मा औ आब' आंनि राजायाबो बेमारजों थैयाखै बिनि किडनिखौ नायगार हाख'नानै लांदों मा पापिफ्रा आंनि फिसानि किडनिखौ हाख'दों एसेबां इनाय अनागार बिर नै आं आंनि खाना खेवस्राबाय जाय समालागि नों बै सैमाफोरखौ साजा होनो हाया बै समालागि नों जोंनो मोखां दादिन्थि नों जोंनि जिंगा दासि जों थांनानै थागोन थां नोङो दानो हेलौ ओ भाइ आंखौ गारनानै बहा थांखो नों गामियाव मानसिफोरा ज' ज' जालायबाय दं हमजाब्ला मा जानांगौ दे थैनो नों देफ्रा उरायलागै नारेंखलनि फुनाय हा है नांगौले आंखौ नांगौ फैसा मोनग'नायखाय दा आंखौ नांला आंखौ गारनानै थांबाय शाला है रायजोफोर दा मा खालामनाया मोजां जाबावगोन आंनि फिसाजोजों लोगोसे सानै सिख्लाया आरोबाव गामियाव गैया सोरबा गोसो थोनाय सेंग्राफोरजों खारफानाङाखै बियो बिदि दा बुं गेदेरफोर आंनि फिसाजोआ एसेबां नेहा दाखुनि नङा नेहा दाखुनि नङाब्ला हरनि समाव सिख्लाया गोमानो हागौ नामा रथ'आ दा बिदि बांद्राय दा बुं ओइ बिर मानो बुदों नों केफ्राखौ नोंखौ जों गामिनिफ्राय होखारखाबायना मानो हाफैबावदों नों गामियाव मा गामिनिफ्राय होखारहरनानैखौनो बिराद गिदिर खामानि मावनो हाबाय सानदों नामा थार बाथ्राखौथ' मालाबाबो मिथिनो नाजाया नोंसोरो मा गुबै खिथा थाबावनो बेहाय नोंनि नुफेर सासे दायना बे फोरमान जाबाय गुबै खोथाखौ खोनासंनो नोंसोरो र' ओइ सिखार बुं सैमा दहाय रायजोफोर आंखौ निमाहा होदो बिरनि बिफाया जेबो दायना नङा रुबिराम बोराया हरनाय बोरै मुलियाव जोंसो एम्फौ एनला थैनाय मुलिखौ सारना होदोंमोन जायखौ जानानै गथ'फ्रा थैजोबदोंमोन आरो बेफोर गासैबो खामानिखौ रांगानि न'खरा
रुबिरामनि हाखौ सिख'नो थाखाय खालामदोंमोन आरो बेल' नङा जयबीरनि फिसाला राजाखौबो रांगायानो किडनि हाख'नानै सोहोराव फानहैयो आरो बै सिख्ला सानैखौबो रांगायानो सोहोराव फाननो हमनानै लाङो रायजोफोर आंखौ निमाहा होदो रायजोफोर 저런 거래 가만히 있는 우쇼 비코 우쇼 비코 우타는 거리니 우쇼 보이 까지 보이 하마 누가래 이렇게 뭐랑 누가 फंबाय बिर नों जोंखौ निमाहा होदो राङानि बाथ्रायाव जों गोजावफ्लांदोंमोन Bir आंखौ निमाहा होदो बिर आं आयं आरो गुमैखौ बासायनो हायाखिसै आफाया जेबो जायासै नाथाय गुमै आरो राजायासो दा बिसोर बहा दङ आफा आरो आबौखौ आं थेख्रा खुसि बाथौ मन्दिराव गारबोदों नों बिसोरखौ एसे जोथोन लायो सिन्थु आं बे सैमाफोरखौ नागिरहैनो थाङो सिना आरो सुनिताखौबो बे सैमा रांगाया बहाबा लानानै थांदों आं जोथोन लागोन बिर नों बिसोरबायदि हारिनि मैलाखौल' फोजोबस्रांना फैदो गया रावनिबो आय होनना
बयजोंबो नाख्रेबजानाय गैया रावनिबो अननाय बे जिउआव आमाय आमाय सिखारदो आमाय फुं जाबाय आमाय सिखारदो आमाय नों दानो थांनो ओंखारबाय औ आं थांसै बाबु आमाय आं नोंखौ दानो थांनो होआ नङा बाबु आं थांथारनांगोन आयै आयै नै आमाया दानो थांनो नागिरदों बाबु नों दानो थांनो ओंखारबाय औ आं थांनोसै आब' थांनो हागोन बाबु नाथाय नों खेबसेल' बुंदो नोंनि बेवहाय फैनायनि जाहोनखौ जानो हागौ आं नोंखौ हेफाजाब होनो हागोन आबौ जोंनि गामिनिफ्राय बे टाउनाव सानै सिख्ला दिखांनानै लाबोदों बिसोरखौनो आं नागिरनो फैदों बाबु नों थांथ'नो नाङा आं नोंखौ हेफाजाब होगोन बे सहराव आंहा गोबां मोजां गाज्रि मानसि सिनायनाय दङ बिसोर सानैयानो सार रांगा आवाया सोंबाय नोंनि गोदोर हाखर गाब्रबाय नोङो हेद फाग्लिफोर गोरोन्थि बुजिबाय नोंसोरो हाखराव आं नङा नोंसोर सानैयासो गाब्रबाय नोंसोर सानैखौ 30 लाखआव फानहरसिगोन आरो बेनिनो 5 लाख रां आं मोनसिगोन ओइ फाग्लिफोर खानाय गुजोबसिगोन दासो कन्डिशनारजों लोबना फैदों स्टारखौ नस्थ सिरि था बेकारि दावराव जालाबाय थायो वेल डान बयस थां बिसोरखौ रुमाव दोननो थां 10 लाख लानांगोन सासेयाव दे सालि फै थौ 5 लाख फै थौ बाबा 5 लाख रथ' बेवहायनो लाखिथ'दो बाबा जों नोंखौ दा लांनो फैफिनगोन दे आमाया थांखासिगोन नामा आं थांथ'ला बाबु थांबा आं नोंखौबो लांफाखागोन थांदो थां बाबा थां आं नोंखौ जा मानसिनि सेराव लांनो नागिरदों बेनि मुङा जनि सासे गय दखानि नाथाय बेनि मेन बिजनेसआ गय फाननाय नङा गाज्रि सावथुननि डिस फाननाय माल साप्लाय खालामनाय देहा फानग्राफोरनि एड्रेस होनाय बेफोरसो बेनि गुबै खामानि बाबु बाबु बैनो सनिया बेखौथ' आं लोगो मोनखांबायमोन ओइ र ओइ सनि रथ' थाथ'
आं नोंजों फाइट खालामनो सानाखै प्लिज आं थारैनो बुलाय मारनो फैयाखै कौन है बे तू साले क्या चाहिए तेरे को आं बर'सो आंजों बर'जोंनो सावराय बुं मा नांगौ नोंनो आंनो नोंनि हेल्प नांगौ माबायदि हेल्प जोंनि गामिनिफ्राय सानै सिख्ला थिखोनानै लाबोदों बिसोरखौ नागिरनायाव आंनि हेल्प खालाम आं मानो हेल्प खालामनो आरो आं गावनि जिउखौ मानो खैफोदाव खोख्लैनो प्लिज सुनि सुदेमश्री आं नोंनो इसेबां कास्टमार लागायना होबाय आरो माबायदि मानसि लाना फैयो जनि बेखौ नों किसिं इजरामनिसिम लानानै थां आं आसा खालामो जानो हागौ बेयो थारैनो गुबै लामाखौ होगोन अके नाथाय आं जायगाखौल' दिन्थिना होनो हागोन ओरैनोबाबो बै जायगायाव रावबो गुबुन सुबुं हाबनो हाया आंबो हाबफेराखै सिंगम क्या बॉडी सोजी डोली सुली रे हाय मैं तो मर गया रे थैंक यू सिस्टर हो गए तेरी माँ सिस्टर चल 10 रुपया निकाल मानो 20 रांनि बाखनायदोंमोन आं 10 रांल' बिदों निकाल साले माबायदि हिनजाव बे ओइ फाग्ला जोंखौ हिनजाव बुङा हिजरासो बुङो हौवाबो नङा हिनजावबो नङा बे अरे वाह जोनी डार्लिंग बे सासेयालाय सोर जाखो मा बुंनोलै किसिं डार्लिं बै सुदेमश्रीयानो आंनि सेराव लाना फैदों गोसो थोनाय सिख्ला गोमादोंनो ओइ गथ' गोसो थोनाय सिख्ला गोमादों जोंनि खाथियाव मानो फैदों नागिरहैथां बहाबा आं मिथिगौ नोंसोर आंखौ थारैनो हेफाजाब होनो हागोन जुदि गोसो दंब्ला आरे यार मा एसे जामेलालै मोनसे आद्दा दं नाय सेंग्रा दिनैसिम बे मोनसे जायगायाव जों हाबजेननो मोनाखै जेसेबां लेनदेन खालामो बेफोर गासिखौबो गेटनि मोखाङावनो खालामो अब्ला बेहाय माबायदि मानसिफोरा हाबनो हायो गथ' दैथायग्रा हिनजाव दैथायग्रा
अंग दैथायग्रा बेफोरबायदि 2 नाम्बार मानसिफ्रासो बेवहाय हाबनो हायो अब्ला नोंसोर बिदि खामानिखौ मावा नामा बेफोर जोंनि खामानि नङा जों फानग्रा आरो बायग्रानि गेजेराव मालखौल' साप्लाय खालाम बे आड्डायाव आननन मानसि थांनाय माने थैनायनि फुख्रियाव आगान होनाय गेटनिफ्राय जागायनानै बिसोरनि टप लिडारसिम मानसिनि थैजाग्रा माखासे गार्डफोर थायो बिसोर गासैबो वेल ट्रेन आइजोनि बेफार खुदियाफोरनि अंग दिहुननाय आरो गाज्रि सावथुन दिहुननाय बेफोर गासैबो बे आड्डायावनो जायो नाथाय प्रब्लेमा जाबाय नोंनि गोमानाय सिख्लायाबा बे आड्डायाव दंना गैया बे खामानिखौ नोंसोर सानैयानो मावनांगोन बाखि मावनांगौआ आंनि नाथाय जों मानो मावनो बे खामानिखौ नोंसोर फैसानि थाखायनो मावा होनब्ला आं होगोन नोंसोरनो बेसेनांगौ बुं जिउआव खेबसे मोजां खामानि मावनानै नाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन नों चक्लेट जानो ना कुरकुरि जानो नजा मा थाखोआव फरायबाबो नोङो 5 थाखोआव 5 थाखोआव नो आरो बजा सोर बाफै गलायलांगोन आई कार्ड सेल जा जहरा आंनि खावलायखौ खुदुं खुदुं गाराय जाहोजोब्बाय आरो बेनो दा आई कार्ड नांगौ हगार लामाया र सार किसिंगिज्रा फैदों सिङाव हाबला नायदों अके सार थां Balak menmarsikan balak.
आयं नों जोंनि थाखायनो जोबोद खस्थ' जाथारबाय आयं बेफोर जेबो खस्थ' नङा आयं आं बिरजो लानाय समायखौसो मावफुंगासिनो दङ सिन्टु नोंहा गोबां रां खरसा जाबाय जानांगौ जोंनि थाखाय एसेबां गोजाननिफ्राय थांलाय फैलाय आदामोन नोंसोरनि रागाया दाबो खमायाखै नङा फंबाय नों गोरोन्थि बुजिदों जों जोंनि गोरोन्थिनि थाखाय आदानियाव निमाहासो बिनो फैदों आदा नों जोंखौ गावनि असे साननानै निमाहा होदो नंगौ आदा जों जोंनि गोरोन्थिखौ बुजिबाय गामियाव थुफिनदो आदा आं मिथिगौ फंबायमोन गुबै दाया नोंसोरनि नङा होनना नाथाय फंबायमोन बिर सफैया गोमानि गामिसिम थांफिननो हानाय नङा फंबायमोन औ नोंसोर थांथ'दो गैला नोंसोरो बे थाबो हनि ग्रह नांगासिनो दङ फ्रेस माल नांगौ आंनो सासेयाव 10 लाख होगोन मैयासो लाबोनाय गामिनि फ्रेस माल सानै दं नोंथाङा रांखौल' रेडि खालामना दोन रांनि जेबो जिंगासि नाङा आं गाबोन रेडि जाना फैगोन जागोन नोंथां आरो किडनि मोनसेनि अर्डार फैदों सार नाथाय स्टकआव गैला मैयासो लाबोनाय गथ' सानैनि किडनिया बरनजोब आरो बै सिख्ला सानैया रेडि खालाम गाबोन साप्लाय थांगोन जागोन सार सार आंनि फिसखौबो एसे बारायबावना होदो आरोबाव फ्रेस साफा सिख्ला दैखारबावना लाबोबावो सार नों लाबोग्रोदोब्रा रांगा माखौथ' फैसा आंनि फिसाखौ अबाव लांखो आरे माथो सुन्दरिबो दंफैयो केसिं आंनि फिसाखौ सोरबा हमनानै लाना थांबाय आरोबाव मोनसे प्रब्लेम नैबे रेकर्डिंखौ नाय बेवहाय सोर सिख्ला सोरनि गथ' थानोबो हागौ नंगौ जोंनि गामिनि सिख्लाफोराबो दं आरो बे रांगा सैमायाबो दं मोजाङै नाय जोबनायाव एसे दंबावो बेनो आंनि फिसा आंनि फिसा आल्ताफ गावनि फिसाखौनो नों बेबायदि खालामदों मा बुंदों नों आब' नै बे सासेयानो आंखौ थगायनानै लांनाया राजुनि बिफा जोंनि खामानिया जोब्बाय दा मा खालामो बे नोंसोरनि आखायावसै किसिं डार्लिं बिसोर सानैयाबो किडनि आखौ जायाथ' बिगुद मा सानैयाल' जोंबो दिहुनजागोन बेनिखायनो खारखोमानायनिसो प्लेनिं खालामनो नागिरदों आङो
खालामसै केमेरा जाम फै बेफोर मादि स्टप आया सोर फैलायखो फैलायबाय नों जामफ्राव मा डिस्टार्बलै ओइबार हले गवा फै फै आया केमेरामेन ओइ मानो थांखो र' सुनिता सिनायालाय फै आंजों Amai ayo Bin गासिबो फैदो थांसै टिना नों बिसोरखौ लानानै थांग्रोजोबदो गाहायाव सुदाफ्रा दोनफैबाय गोख्रै लांफैदो ए सार बे गामिनि सेंग्रा बिरा फैदों हा मा बिर सार लाथ'लाय
बे केमेराखौ लानो गासिबो फैजोबदो गोख्रै फै थाब फै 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 थाब फै माबोरै फै फै बिर सोरखौ बुङो मिथिगौ जाय सासे सिख्ला फाननानै 5 लाख रां मोनो बेखौसो बिर होननानै बुङो जाय सुबुङा गावनि बोलोखौ मोजां खामानियाव बाहायो बेखौसो बिर बुङो Rasanya kini mau kok kerana Biasanya साबायखर Great साबायखर गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम Sabas Bye Tuh, kissing darling. Be खेबनिफ्राय किन्तु दुई नम्बरनि धान्दा गैला दै फै थाब थाब फै फै
아보 आयै मेगन नाय आबो आबो सोदोमस्रि आबो आयै खाथियाव दाफै नों पापि गावनि फिसाखौबो नागारबावसै नों आंनि फिसा जाय गथ'खौ किडनेप खालामदों बियो नोंनिनो फिसा मा आंनि फिसा बाबा बाबा नों आमाइजों थांफादो आब' आयै आब' आयै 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 सुदोमस्रि सुदोमस्रि आयै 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 आयं नों बिर फिसानि माबाफोर खौरां मोनदों नामा आयं जेबो खौरां मोनाखै माथो आयं माबाफोर जाबा खौरां हरखागोन बे बिर नों सफैबाय औ आब' आं सफैबाय बिर नों बै पापिफोरनि सायाव खिथेर लानो हानाय ना औ आब' आं दानिया थैलांबाबो जेबो अरजाला थैनायनि बाथ्रा दा बुं आब' आं आरोबाव सासे राजा लाबोबावबाय दिनैनिफ्राय आं नोंखौ राजा बुंसिगोन आरो दिनैनिफ्राय बैयो नोंनि आइ जासिगोन दे राजा आइ बुंलाय आयै राजा आंनि सना आंनि नोंखौ अननाया बेसे जोमैनाव सों आंनि मोजां मोननाया बेसे अब्लानो मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय हाजोनाव सों आंनि नोंखौ अननाया बेसे